आं दिनै जोबोद गोजोननाय मोनदों नैबे गरायसर ओनसोलनि जितु नैजिथि बैसागु फोरबो फालिनायावहाय जितु बारदै सिख्ला रंजालि बैसागु फोरबो आफादनि बानजायनायाव दिनैहाय आङो बेयाव नुजाथिफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बोथोराबो एसे गाज्रिमोन नाथाय जोबोद माने रायजोफोरनि हेफाजाबाव माने बेयो जाफुंगासिनो दङ दायो आसा खालामो आरो जोबोद गोजोननाय मोनदों आं माने जिहेतु गथ'फोरा जितु मोसागासिनो दङ आरो बिदि कम्पिटिशन होनाया जोंनि बे फोरबोनि थ्रुयै जोबोद इम्परटेन्ट मानो होनोबा जोंनो कम्पिटिशन होबासो बादायलायनाय होबासो फारि फारि इयुननि जोलैफ्रा बिदिनो बैसागुआ मा बेखौहाय सोलोंनो मोनगोन बेखौहाय माने जोङो दैदेनगिरि हिसाबै होलांबाय थानाया जोबोद माने गोजोनथाव बाथ्रा आरो बे बोसोराव आङो एसे गेप लाथ'नो सानदों जितु जोंना फावखुंग्रि हिसाबैहायबो आङो जोबोद सिगाङाव मावबोबाय नाथाय दा जितु निउ जेनेरेसन जितु फैगासिनो दं जोंनि जुनियरफोरखौ बिसोरखौबो जों माने चान्स होनांगोन जों जुदि फुराना एसे सिनियर जोङो जुदि लाबाय थायोबा गोदान जितु ओंखारनाय बिसोरो चान्स मोननाय नङा ओमफ्राय आङो आंनि पार्सनेल जितु खामानि आङो मोनसे जबावहाय जब मावगासिनो दङ आरो बेजों लोगोसे एसे प्रिपेरेसनबो खालामगासिनो दङ जितु जोङो साक्सेस होनो बा गोबाङानो मिथिगौ जे गभर्नमेन्ट जब मोननाय लोगो लोगो जों साक्सेस होननानै सानो स' आंबो एसेहाय इयुननि खोथाखौ साननानै आंनि केरियारनि फारसे आं एसे गोसो होगासिनो दङ दायो ओंखायनो दा एसे गेप लाथ'दों नाथाय जेब्ला मोजां प्रजेक्ट जुदि मोनोबा सम दिहुननानै जेब्लायबो आङो रेडि आरो आङो शुट खालामफिनगोन खामानि मावफिनगोन सावथुन मुलुगाव फैबाय थानाय लाइमोनफोरखौनो बेखौनो होनो सानो जों गासिबो फारसे जोङो नोजोर होनांगोन खालि रंजानाय बाजानायल' नङा कालचारेलखौबो नोजोर लाखिनानै पलिटिकेल इक'नमिकेलि आरो बेजों लोगोसे जितु धोरोमखौबो लोब्बा लाखिनानै जोङो जोंनि हारिखौहाय माबायदि जौगालांनो हागोन बेखौहाय जोङो जोबोदहाय साननांगोन मानो होनबा जोंनि फिउचारानो मा जोंनि जितु फैगौ लाइमोनफोरनि सायावसो मानो होनबा जा जोंनि जितु सिनियर बिसोरथ' दैदेनलांगासिनो दङ नाथाय बेनि उनाव मा जों बेथ' जोंनिसो फाला दा इयुनफोरनिसो गासिबो बेफोर रेसपन्सिबिलिटिफ्रा इयुथफोरनिसो स' बिथांमोना माने जोबोद सिरियासलि साननाया जोबोद मोजां आरो जों हारिखौहाय माबायदि फोथांना लाखिगोन बेखौहाय जों साननाया गोब्राब